हेलो गाइस दिनैनि बे गोदान भिडिअ'आव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनानै लाग्रोबाय। जों दायो उदालगुरि टाउनाव थांनो ओंखारदों आरो लोगोफोर। लायनांगौथ' जेबो गैयामोन आंहा, ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि फंबाइया बल गेलेनायाव मुजा नांगौ जानायखाय ओमफ्राय आंखौ लोगोआव गावजों लिंलांफादों आरो उदालगुरि टाउनाव मुजा लायनो होननानै। ओमफ्राय लेंनायखाय आं फैफाबाय आरो फंबायजों लोगोसे। दिनै ओमफ्राय उदालगुरियाव बाजारबो दङ, बुधबार बाराय नालाय दिनै बाजार जायो। गरायमारि सक मोनबाय दायो कलेज खाथियाव। गोबावनि उनाव जों सिगां हाबनाय कलेजखौ दिनैसो नुफैफिनबाय, उदालगुरि कलेज। बेनिथ' मेन गेटआ नै। बेखौ लाबाय आरो मुजि टिकेटि लाबाय। फिसासोना गिदिर दङ, गिदिर दङ आरो ओमफ्राय फिसा बै फिसाया जागोन बेखौ नाया र'। दायो ओमफ्राय जों गलमा टाउनथिं फैबाय आरो चावमिन जालांनो होननानै। गलमा टाउनथिंजाय नै लोगोफोर, जों चावमिन जाग्रा दखाना जायगायाव जायो आरो जों।